लोगोफोर आंनि सेकेन्ड चेनेल अंबिका कार्टुनाव आङो भिडिअखौ हगारबाय आरोना दाखालिबाबो हगारगोन होननाया नोंथांमोना नायहैबायना नायाखै थांनानै नायहैबानो जाबाय आरो नोंथांमोना नागिरना मोनाबो जानो हानाय आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे नोंथांमोना थुनानै नायहैबानो जाबाय ओमफ्राय थांनानै लाइक होबानो जाबाय कमेन्ट हरबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोफोर जुदि बिनि सेकेन्ड पार्टखौ नांगौबा आङो बानायगोन आरोना जुदि नांगौबासो दे नोंथांमोना बानायनो होयोबासो बानायगोन आं माने थाबैथ' हगारनो हानाय नङा थेवब्लाबो एसे गोबावैबाबो हगारगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दा बाव दे एसे खस्थ' जादों आरोना आंना बै भिडिअखौ बानायनो माने गोलावै बानायदों नालाय आरो बुग्लायनाय दानलायनाय बिदि बानायदों नालाय भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर आरो खनसे बुंबावबाय आङो नोंथांमोना बै चेनेलखौ गोबाङानो साबस्क्राइब खालामाखै नालाय गोबांनियावनो थाङाबो जानो हानाय भिडिअआ बेनिखायनो आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों जाहाथे नोंथांमोना नुयो आरोना दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायदो नोंबोलै अनजिमा जात जात बुंनो हायो माबा समफोरथ' भट नङा होनबा भट होनो थांनांगोन र' माने दा हराव ट्रेनाव गाखोगोन ओमफ्राय गाबोनसो मोनहैगोन ना गाबोन हरावसो मोनहैगोन भट होनो फैगोन ना औ थांनांगोन बा ओमफ्राय थांनायाथ' थांगोन र' आंथ' दा न'आवबो थाङा न'आवबो नांज्लायना फैनाय रखम जादों ओमफ्राय सोरावनो थाहैगोन बेखौनो सानबाय दङ र' आयौ जोंनावनो थाफैनो हागोन माथो जोंहा रुम एक्सट्रा दंखायो नोंसाफा मोनाबा आरो बोरैबासो सानगोन ना मायोबा आयौ मा सानगोनखाय नोंखौल' बिसोर मिथिखायो लोगो होनना मिथिखायो जोंनावनो थानो हागोन दे नोंथ' बारा दिन थाखाया खोमा न' गाबोन सानसे समफोर सानसे ओमफ्राय साननै सानथाम बिदि थागोन दे जोंनावनो थानो हागोन दे थेवबो नोङो खेबसे सोंनाय नायनाय नोंसायमोननियाव आइमोनालाय थानो होखागोन लोगो नालाय थेवब्लाबो खेबसे सोंगोन दे आङो दे सोंबानो जाबाय ओमफ्राय खैथायाव गाखोगोन 7थायाव गाखोनाय जागोन हारसिंना लोगोफोर फैगोन नोंलाय लोगो थांगोन सानै दे फैबानो जाबाय जोंनावनो थानो हागोन दे थेवब्लाबो सोंबानो जाबाय दे सोंगोन दे दायो हरगोन दे फनखौ ना दे हरालासिनो थानाङा आरो दे हरालासिनो थाया दे हरखागोन आंलाय हरखायो नोंसो बारा हरला माथो आयौ हरानो माथो आं आरो न'नि खामानि मावबाय थायोना माने आइयाबो एसे लोमजाहां मोनबाय थादोंनो दाखालिनिफ्रायनो दे होमबा ना औ दे अनजिमा मानोबा नोंजों रायज्लायनानै जोबोद मोजां मोनग्रा जाबाय आङो रायज्लायालासिनो थानोनो हाला गाबोनथ' आङो आसामाव थांगोन थाङामोन आङो नाथाय दा भट होनोथ' थांथारनांगौ ना गांजेमा गोसोम रानियाबा दा गुवाहाटियाव दंना गैया ना थांबायसो माबा हालोद जाना दङ गोसोबो खाङो आङो खाङा नङा थेवब्लाबो आं गथ'नि थाखायसो गोसोखाङो बांसिन नाथाय आं नोंखौ इसेबो मोजां मोना ना गांजेमा गोसोम रानि बेनिखायनो गथ'खौबो आं बिदि नागारना फैनांगौ जाबाय गोसोखाङो आं गथ'खौ गोसोबो खाङि नङा आरो गावखौनो गाव जोबोद रागाबो जोंनो ओंखारो आङो साला मा मावदोंमोन आं बेफोरखौ थै बिमानैखौ हाबा लादोंमोन आङो थै गाबोन आसामाव थांगोन रावखौबो लोगो मोनाबानो जाबायलै इसोर भटखौ जेन थेन हैना फैगोन मास्क लानासो हैनांगोन आं नङाबा मानसिफोरा सिनायगोन ना गामिनि मानसिफोरा मोनथिगौ ना मोनथिया आंखौ बिमानैखौ हाबा खालामदों होननानै जोंहा आइयानो मोनथियाखै खोमा दासिमबो ना मोनथिगौसो भटखौ होगोन आरो अनजिमालानि न'आव थांखागोन आं इसोर रावखौबो लोगो मोनाबानो जाबाय लाजिनायबो मोनो दाबा आरो अनजिमालाहा थानो होगोन ना होआ अनजिमालाहा थानो होआबा हटेलफोरावनो थानांसिगोन नलबारि गुवाहाटिफोराव अनसुमाया फैगोन गाबोनो बेसेबा गोबावनि उनाव गाबोन नुसिगोन बेखौ जोंहानावनो थानो हागोन बियो माथो जागोनखाय आङो लोगो होनना बुंबाथाय थानो होखागोन आं मिथिखागौ मा हारसिं मिनिबाय थाखोहाय नोंलाय अनजिमा आं लोगो सासेजों रायज्लायदोंमोन ओमफ्राय आयै आंनि लोगो अनसुमायालै माने आसामाव भट होनो फैनो नागिरदों ओमफ्राय दा बियो मा होनो जोंहानाव थाथ'नो हागोन ना जेनेबा साननै सानथाम थागोन आरो जोंहानियाव बिनिया न'आलाय माथो जाखो माबालै आयै न' नांज्लायासो जों थांदोंना बियो खामानि मावनो बेनिखायनो न'आव हाबथ'वानो एबारो थानोथ' हागौमोन र' रुमालाय दंखायो आरो नोंसा आफाजों थानो हागोन आयै गाज्रि मोनगोन ना बियो थानो होआबा थानो हो आयै लोगोसोलै गोसथोनाय नङा आङो नोंसा आफानाव सोंगोन आयै माखौ सोंलायनांगौ दे थाथो दे साननै सानथामल'सो थागोन गाज्रि मोनगोन ना बियो आं थानो होआबा माने आयै रुम भारा होयो नामा होनना सोंदोंमोन ओमफ्राय आरो आङो लोगो नालाय रुम भाराखौलाय आरो मानो लाबावनो आं बुंदों आरो रुम भारा नांलाया थानो हागोन दे ओरैनो होनना बुंदों आं दे जागोन दे माला फैगोन दायोनो फैगोन बियो ओमफ्राय गाबोनसो सफैगोन समफोर भट नालाय दे फैनो होबानो जाबाय लोगोबालाय आरो ओमफ्राय मानसिफोरासो नोजोर खालामगोन ना मायोबा आयौ आलासि होनना बुंबानो जाबाय आरो दे जागोन ओमफ्राय आयै आङो मैया सिमाङाव बै गलापि फाप्पिखौ नुदोंमोनसो
पाप्पिया बै सानखालि नोङो बासायाबा आंहा मा जामारगौमोन दे आयु आंथ' दासिमहालागै आत्मासो जाना थागौमोन ना औलै आयै आं मोनफैनायखायसो नङाबाथ' नोंखौ बै गलापिया बुथारथारसिगौमोनलै आयु एबारनिफ्राय रावखौबो बिदि मदद खालामनांला मिथिगौ ना सिनाय हायि नुफेरि मानसिफोरखौ जि गाज्रि खामोन आयु नोंखौ बुथारनो नागिरदोंमोन आसुरितसो बेबो आथिं खरा जाफ्लाना बावसो आयु गोसोखांबाथाय बोरैबा एकदम साखाथि ओंखारजोबोलै आयै बोरैबा मोनखाङो नोंखौबो थार माबायसि दायनि मानसिया दंफैयोमोन जानायाव दंफैयो माने आंनो लाखिदोंमोन आरो अननानै एथ'नोमोन बिनानाव बायसि आंखौनो आरो बुथारनो नाजाबावोहाय दा जेलाव सेवना थानांबायना बबेनिमोनबा बे दायनिया साला गामियावबो थानो होआ खोमालै बेखौ होखारहरनायसोमोन खोमा बियो होखारहरजानाय औहाय बिदिनोथ' खोमा ओमफ्राय नोङो सकआव थांनो नागिरदों नामा थांनि र' दे मोजाङै थांबानो जाबाय नोंखौ गिनायसो मोनग्रा जाबाय आं आयै नाङाहाय जेबो गिनाङा बै खेबसेनिफ्रायनो गिबाय थाग्रा जाबाय आङो एबारनिफ्राय रावखौबो फोथायलाहाय आङो असिना मानसिफोरखौहाय मिथिगौ ना आंबो गिग्रा जाबाय दे होमबा थांबानो जाबाय होमबा आयै आङो लोगोनो खिन्थाहरनोसै नों गाबोन फैनो हागोन होननानै दे जागोन दे हर थांसै र' आङो दे थांनोसो नागिरदों र' लोमजानाया एसे दङआनो आंनिया दे मुलि लाबोबानो जाबाय मुलिबो लाबोखागोन र' थेवबो बिदि लोमजाद्रायाखै र' दिनै एसे माने सोलिनो हायो आरो दे थां आं बिराद मोजां मोनबाय अनसुमाखौ जोंनाव थानो होगोननो फन हरनि र' गादावरि आयंमोना आंखौ लाखिनायखायसो नङाबा आंहा मा जामारगौमोन दे लाजि गैयै बिमाखौथ' मा बुंबावनो फिसाजोनि हौवाखौनो सेना लानानै मालाय हाबा जाबाय माबायदि बिमामार लाइफआवबो बिसोरनि मोखां नायला आङो आदा नोङो अबावबा थांनो नागिरदों नामा औ सकआव फाखोसे थांना फैनि र' मोनाबाय नालाय मोनायाव खेबसेबाबो थाङो ओइ गांजेमा गोसोम रानि आं बासा मैया उन्दुलाङाखै मानो आदा माने नोंनि हासबेन्डखौ एथ' गाज्रिबोसि नङाथ' आब्राब्रासो नुयो माने बिनि बागै सानैनो मैया हराव उन्दुलाङाखै आङो औ नुनायावथ' बिदिनो नुयो नाथाय बेनोथारसो आंखौथ' साया गथ'नि फारसेथ' एसे साननांगौमोन ना न' आदा बेनोथ' गथ'नि फारसेबो एसेबो साननाय फैयाखै होनबा बिनिया अबाव एरसो हैखुमाना दं बियो पापिया आरो नोंनि हासबेन्डखौ गोसोखाङै खाङै बै आंनि एक्सखौबो गोसोखांदोंमोन आङो बिबारिखौ बेखौबो आं बिदि सानाखैमोन आंखौ नागारनानै दा बियो गुबुनजोंसो संसार जाहैबाय दङ बेनोथ' आदा माबायदि बिसोरो थेवब्लाबो गोरोन्थिया एसे आंहाबो दङमोन देनाय बोसोरसे आङो बेजों रायज्लायाखैमोन नोंनाथ' जेबोआनो गोरोन्थि गैया थेवब्लाबो मानो बिदि खालामनांगौ बियो माथो बुंबावनो आरो आदा नोंसोर आंखौ लाखिनायखायसो नङाबा आंहा मा जागौमोन बेनोथ' नोंसायाबो मानो बिदि है माने नोंनि बागै सानबाथाय एसे बोरैबा मोनो आंल' नङा आयाबो दुखु खालामबाय थायो औ गादावरि आयंआबो दुखु खालामबाय थायोथ' र' माने नोंसा आया बे बैसोआव हाबा जानाङामोन आरोना औलै बिराद लासिंसिं आदा नों अनसुमाखौथ' फट'आवसो नुदों रियेलावथ' आरो बांसिनसो आब्रा नुबावो बांद्राय आब्रा नुग्राफोराबो सिं गाज्रि जायो खोमालै बिदिसो सानलाय लाङो आङो औ दे थाथ' गांजेमा गोसोम रानि आं थांनि र' मायबाफोर जानो लुबैदों नामा माबा आङो मम'सो जानो लुबैदोंमोन आदा दे नों मम' जानो लुबैदोंना आं मम' लाबोगोन ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि नोङो भट होफेरबायना होफेराखै होफेरनायालाय होफेरदोंमोन र' आदा नाथाय एबारसो होनाय जानाय नंला औ गाबोननो होनो थांलायनोसै जोङो दे थां आंहासो एबारो दे जेबो नङा दे थाथ' दे आदा थां आयं माबा साहा फुदुंनांगौमोनलै नों हागोन ना हाया हागोन दे आयं दे थां होनबालाय फुदुंहै थां आयं ओमफ्राय माबाफोर बानायनांगौ नामा मालपुवाफोर बा पक'रिफोर नाङा दे आयं नों हानाय नङा बिस्कुट दङ बिस्कुटजोंनो लोंगोन दे होमबालाय नुदोंना गांजेमा गोसोम रानिया दिनै बेफोरबायदि अबस्थायावबो रुवाथि थानानै जानांगौ जादों मा जातनि मानसि थायोहाय बे गांजेमा गोसोम रानिखौ नुबाथाय माबा आं लैथोस्रिखौसो गिखांनाय मोनलायलाङो बिनियाबो हौवाया बेसेबा गोजानाव थांदों र' खामानि मावनो ओजोंबा मा खामहैना दङ ना सोरखौबासो गोसथोदों मोनथिदा आरो बै बांगाल हिनजावफोरखौ दंखायावसो दंहैयोना दा सोरजोंबाफोर गोसथोबाबो दा बोरै मोनथिगोन दे लैथोस्रिया नुवाबो खोनायाबो एथ' गोजानाव दङ सन्देहसो जालायलाङोहाय बेफोरखौ नुबाथाय अनसुमाखौ दिनै नुगोनखाय लोगो मोनगोनखाय जोबोद खुसि मोनबाय दङ आङो सफैसिगोन खोमा र' अनजिमा लोगो सफैबाय आङो अनसुमा सफैबाय नोङो नोंखौनो नेबाय दङमोन आङो मोजाङै मोनफैदोंबा जेबोथ' खस्थ' मोनाखै लामायाव औ मोजाङै मोनफैबाय दे जेबो खस्थ' मोनाखै ओमफ्राय मादैयालाय दङ बियो इसुङाव खोनायाखै खोमा
दे जिरायनाय। दे लासैनो जिरायगोन। ओमफ्राय बोरै मोनदों एफा गोबावनि उनाव फैदों? मोजाङानो मोनदों। आं नोंसानावबो फैफेराखैमोन दे खिन्थु एबारसो फार्स्ट टाइम। औ बेनोथ'। थेवब्लाबो दि नोङो सिनाय हादों जोंहानि न'खौ खेबसे खिन्थानाय लोगो लोगोनो। औ हादों हानाया। दे जिराय। आंलाय मैयानो मोनफैगोन सानदोंमोन हराव, नाथाय नै फैनायावनो स्रां जालांबाय। गोबाव नांगौना। ओमफ्राय दिनैथ' भट नङा होमबा? हैनो थांगोन ना थाङा? उथिबायना भटआ? आयौ बुरिलाय लांबाय, उथिया जानो। थांगोन। आंबो थांगोन र'। दानो थाङा र', एसे गोबावै थांगोन आं। माने सानजौफुआवसो थांगोन आं, मानसि एसे खम जानायाव। औ खम जायोथ' र'। जों खिन्थु फुङावनो थांगोन। दे। फुं माने दाथ' बारा टाइम जायाखै नङा होमबा? दासो 7था। माबायाव थांगोन, बिदिनो 9थाफोराव थांगोन। दे थांबानो जाबाय। दे अनसुमा जिरायथ'नाय, आङो आइखौ लिंना फैनि र'। आइया खोनायाखै माने। आइया नोंखौ नुफेराखैना, ओरैनो बुंबाय थायो आङो, ओरैनो मिन्थियो आंखौ, नाथाय सिनाया, नुफेराखैना। औ नोंसा आफायालाय? आफाया सिखाराखैयानो र' दिनै। दे उन्दुथों दे। दे जिरायथ'नाय, आं थांनि र' आइखौ लिंनो। दे। मोनफैबाय दे। मेगन मोदै जाना फैदों, उन्दुनांगोन दसे। मुगानिसो उन्दुनासो भट होनो थांनांगोन। रावखौबो नुवाबा हामगौमोनलै। है मास्क लानासो थांगोन आं भट होनो। ओमफ्राय होना फैखांनासो मास्कखौ खुलिगोन। बेंमारदोंलै, जिरायनि र'। बिसोरो भट होनो थांबानो उन्दुनोसै आं, मेगन मोदै जादोंना साननैयानो। ट्रेनाव उन्दुलाङालै मोजाङै, मेगन मोदै जाखायो आंनिया। बेसेबा गोबाव जाबायमोन, गामियाव ओंखाराखैमोन आङो। दिनै थांनि र', दखानावबो थांना फैनि। आइ अनसुलियाबो थांनो होन्दोंमोन, माथो उन्दुबायसो दा। फोजानोनो एसे बोरैबा मोनो आं, थांनानै फैनि र'। मा खालामदों बिहामजो? आइसो माथो, दे जिराय। जिरायथ'ला दे बिहामजो, न'आवबो खामानि दङ। ओरैनो माने हाबलांनो होननानै हाबफैबाय, खेबसे माथो होलांनो होननानै। आब'आलाय? आइया गैया, बै मादै लाहानाव थांदों। माने मादैनि बिखुनजोआ बुरैथारबायना, लोमजाबाय दंनो, ओमफ्राय बेखौनो खबर लानो थांदों। नंगौ। ओमफ्राय ओरैनो माबायदि खौरांफोरालाय बिहामजो? नुथाराबो ना, गामियावबो ओंखारथारा नोङो? मोजाङानो। ओमफ्राय अबावबा थांनो नागिरदों ना मायो? दखानाव थांनो नागिरदों र'। ओमफ्राय आबै अनजालियालाय? उन्दुदों बियो। बिफायालाय दंना गैया? दङ बियो, उन्दुगासिनो सानैबो बिफा फिसाजो। दे मोजाङानो दे। ओमफ्राय ओंखामफोरखौलाय सोर सङो बिहामजो? आंबो सङो, आइयाबो सङो। थेवब्लाबो नों बांसिन सङो आरोना बिहामजो? बांसिन माने सानैबो समानानो जायो दे। आइयाबो आरो ओरैनो थानो नागिराना। आं संनो नागिरबाबो गावगायानो सङो। माने सानैबो सङो आरोना। दे मोजाङानो दे, बिदिसो जानांगौ। जोंहानि बिहामजोआ गैयाहाय, खाम गैथारा बेथो, आंसो मावजोबनांगौ। गियान गैथारा, बिमा बिफाफोरानो गियानफोरखौनो फोरोंना होथाराखैमोन खोमा। ओंखामखौनो संनो नागिरा, खालि मबाइल गाख्रबबाय थाबासो सङो, गावनि गोसो जाबासो सङो बेथो। औहाय बिहामजो, ओमफ्राय नोंना बिखुनजोआलाय माबायदि? ओरैनो ओंखामथ' संना होयो दे, सङो। ओरैनो माबायदि? रायोना राया नोंखौलाय? ओहो, रायफेराखै आंखौ। एसे आब्रे खोमा दे न', थेवब्लाबो। बिदिथ' मोना आङो। माने सायाव दिन्थिया खोमाहाय बिहामजो, थेवब्लाबो सिङाव माबा माबि बुंखोमायो आरोना। माने मोनथिगौ आङो, जोंनि सिगाङावनो बुङो नालाय माबा माबि। मा बुङो आंखौलाय? बिदिनो बुङो आरो, बादुलि, खामानि मावनो नागिरा, उन्दुनाल' थायो, आंसो ओंखाम संबाय थानांगौ होनना बुङो आरोहाय। खिन्थाफिना आरो आं बुंदों होननानै बिहामजो। बिदिनोहाय, मानसिफोरा सायावसो मोजां, सोरहानाबा बिखुनजोफोरा गाज्रि, सोरहाबा आरो बिहामजोफोरानो गाज्रि। माथो बुंबावनोहाय बिहामजो। दे बिहामजो, बांद्राय रायज्लायबाय थाला, मालाबा फैबावगोन आङो। आंनिया आरो न'आव गोबां खामानि गोलैसोना दंना, बिहामजोआथ' बेनो आंनिया। मोनसे खामानि मावनो नागिरा बेथो। दे होमबा बिहामजो थांसै आङो। दे आयै। आंना आइ बिखुनजोआ बेफोरबायदि जानोनो हाया, नंखायानो बेफोरबायदि। बियो ओरैनोबाबो एसे बोरैबाखा मानसिया, सेलेफि। बिथिंजायनि बाथ्राखौ बैथिंजाय लागायना होगोन, बिथिंजायनिखौ बैथिंजाय, बिदिनो बियो। आंखौ आइया बिदि बुंनोनो हाया, आं मिन्थिगौ। एथ'बो गोसो गेसाव नङाथ', आं मिन्थिगौ। नै माबायदि लागायना होयो, आयौ, आरो आंखौबा मा लागायना होयो। नङा मानो बिदि? मालायनि मोजांखौ नायनो हाया नामा बिसोरलाय? बिदियावनोथ' सोरबा सोरबि नांज्लायनाय जायोना। दा आंनि जायगायाव जुदि सोरबा गुबुनफोर जानायमोनबा नंगौसो सानलाय लांगौमोन खोमा। नाथाय आं मिन्थिगौ आंनि आइ बिखुनजोआ बेफोरबायदि जानोनो हाया। बियो आंखौ मालाबाबो बिदि बुंफेरा रावनिबो सिगाङावबो, आरो बुङाबो मालाबाबो। हेलौ अनजिमा। होखांबायना भटआ? नै दासो होना फैदों र'। ओमफ्राय नोंलाय? आं होखांना फैबाय दहायनो। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय, नोंखौ नेबाय दङ जानो। मा संदों ओमफ्राय? सबायजों दाउ संदों, ओमफ्राय अमा बेदरजों खुमब्रा संदों, ओमफ्राय ना फ्राय खालामदों, ओमफ्राय दालि बानायबावदों।
ओमफ्राय लाब्रा मोनसे दंबावो जोगोनार आलु मटर सयाबिन बेफोरबायदि। एथ' बुरजा संबाय होनबा खस्थ'नो। जेबो खस्थ' नङा दे थाब फैदो होमबालाय। नै थाबायबाय थादों आङो बै ससे खिरायाव गाखोनोसै गारिया। दे फैबानो जाबाय नङाबा आंना ओंखाम ओंख्रिया गुसु जाजोबगोन। थांगासिनो बारा गोजान नङाना बिदिनो 20-25 मिनिटफोराव मोनहैखागोन। दे र' ओमफ्राय गासैबो हैना फैबायना भटखौ? औ फैबाय। औ दे होमबा हामदों दे ना दे दोनथ'सै होमबा थांगासिनो। बेलाय माथो गांजेमा गोसोम रानिनि हासबेन्डआसो खोमा माथो सेम टु सेम एखे नुयो। र' आं माथो होनि र'। ओइ मिस्टार सोरमोनबा सिनाय हायासै आं नोंखौ। नोंनि नामा अनसुमा नामा? औ आंनि नामा अनसुमा। ओमफ्राय नों आंखौ सिनायो नामा? आंथ' नोंखौ सिनाया। नों मानो बिदि खालामखो हा? मा खालामखो आंलाय? आरो मा सोरमार नोङो? हारामि साला नोंखौ नुनायावसो आब्रा नुयो नाथाय नोङो ओरैबायदि गाज्रि। नोंखौ सोर फाग्ला नोङो हगारनो साला नोङो हिनजावखौ नागारनानै बेयाव आजादि बिन्दास गिदिंबाय दङ हा? मा सोर हिनजाव? हगार होनदों। सोर हिनजाव हा? नों प्रेगनेन्ट हिनजावखौनो बेफोरबायदि नागारना थांदों हा? नों सोरखौ मोजां मोनो बुं हा? सोरखौ गोसथोबावो बुं? हगार। नों जोंफोरनि बागै जेबो मिथिबायना? हगार होनदों नङाबा खिन्थु खोथाया दिगदार जागोन। बोरै एथ' गाज्रि जानो हायो मानसिया हा? पापि साला नोंनि प्रेगनेन्ट हिनजावखौ नागारनानै ओजों नों गुबुन हिनजावजों आलो गोजोनै संसार जाहैगासिनो। हगार। जानला मानलालै हा नोङो ना आंखायसो बासिबाय मिथिबाय। आंनि जायगायाव जुदि गुबुन जानाय मोनबा नोंखौ दानो बे जायगायावनो सिथारना दोनगौमोन। ओइ मिस्टार नोङो गांजेमा गोसोम रानिखौ मानो प्रेगनेन्ट खालामनानै नागारना थांनांगौ हा? आरो अबाव दं नों? गांजेमा गोसोमा मा जायो नोंनिलाय? आरो खोनासं गांजेमा गोसोम रानिजों आंजों जेबो सोमोन्दो गैला मिथिबाय। नों आंखौ रागा जोंना जेबो लाब गैया। गोरोन्थिया बिनाबो दं मिथिबाय आंनियाल' गैया। मा मोनथियावानो बेफोरबायदि फाग्ला एक्टिं देखायोलै। दे मानिना लाबाय दे गांजेमा गोसोम रानिनिबो गोरोन्थि दंमोन। बिदि होननानै नों बेखौ नागारना थांनांगौ जाबाय नामा? खलथायाव मेलेम गैया हा? एसेबो साननाय गैया। नों प्रेगनेन्ट हिनजावखौ बेफोरबायदि नागारना थांदों। मा जातनि मानसि नों बायदि मानसिखौ ना जेलावसो नांगौ जेलाव। थोद नोङो जोंनि स्ट'रिखौ खोनाबाना नोंबो शक जागोन मिथिबाय। नोंबो रागा जोंगोन। मा नोंनो गांजेमा गोसोम रानिया खिन्थायाखै नामा? खिन्थाबाबो नोङो बिदि प्रेगनेन्ट हिनजावखौ नोङो नागारना थांनाङाथ'। माथा गरम साला नोंनि बे खर' माथायाव जेबो गियान गैया आरो ना? नुनायावसो आब्रा नुयो हा? साला गांजेमा गोसोम रानिया बेफोरबायदि अबस्थायावबो रुवाथि थानासो जानांगौ जादों। बियो दा जोंहानाव रुवाथि थायो मिथिबाय। आरो नों जुदि गांजेमा गोसोम रानिखौ मोजांखौनो मोनामोनबा नों मानो हाबा खालामनायमोन? बिनि जिउखौ धंस' खालामनाय होननासो नों हाबा खालामनायमोन नामा? आरो गथ'नि फारसे एसेबो साननाय गैया नोंहा हा? गोरबोआव थानाय गथ'खौ नों बोरै नागारना थांनो हागौ हा? माबायदि बिफा माबायदि मानसि जानांगोन नोङो? मिस्टार सिरथा औ मानिना लादों आङो आंनि गोरोन्थि जादों दा। थेवब्लाबो आं गांजेमा गोसोम रानिजों माब्लाबाबो संसार जाफिननो हानाय नङा। आं बिनि मोखांखौनो नायनो हायाबा आं मेगन थाइसेजोंबो बेखौ नायनो हाया मिथिगौ ना? आं नोंनो बुंखाबाय नों जुदि गांजेमा गोसोम रानिखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हायाबा मा घन्टानिथ' हाबा खालामनायमोन बेखौ? नों जेबो मिथिया बेफोरखौ। मा गांजेमा गोसोम रानिया आद्रा खिन्थाना दोनदों नामा आं बिनि मा जायो मा जाया? सोंग्रोना फार्स्टआव मा जायोमोन मा जायामोन? फार्स्टआव मा जायो मा जाया बेफोरखौ मानो नांगौ? नोंथ' बेखौ हाबा खालामदोंना? हाबा खालामना लांनानै नों बेखौ प्रेगनेन्ट खालामबाय। ओमफ्राय प्रेगनेन्ट खालामनानै नों बेखौ मानो नागारना थांनांगौ? बेखौसो नांगौ आंनो। नों न'आव थांनानै गांजेमा गोसोम रानिजों सोंहैनाय मोजाङै खिन्थागोन दे। आं नोंनिफ्रायसो मोनथिनो लुबैदों मिस्टार। नोंसो बेखौ प्रेगनेन्ट अबस्थायाव नागारना थांदों। आं नोंनिफ्रायसो मोनथिनो लुबैदों मा जाहोनाव नों बिदि नागारना थांदों? एथ' पापि नोङो हा? पाप नांजागोनलै नोङो सानसे मिथिबाय। नांथों आंहा पाप नांथों। पापआथ' नांखागोन आंहाबो। थेवब्लाबो आं गांजेमा गोसोमखौ लाफिननो हाया मालाबाबो। दे बेथ' बेनिफ्राय गथ'नि फारसेबो एसेबो साननाय फैया नामा? बेखौ बुंनाय। साननाय फैबाबो मा जानो? आं दा बिमाखौनो एसेबो नायनो हाया। खांगोन आरो सासेल'सो गथ'। आथिं दं आखाइ दं मावना जाहोगोन ना मालाय? बेलाय माथो नोंसोरनो रुवाथि थायोनो? बिदिनो देरलांगोन आरो। जातनि मानसिलै नोङो। नोंनि बायदि मानसि नुफेराखैमोन आङो। नोङो जोंफोरनि बागै जेबो मोनथिया। आं नोंखौ नै सनमान खालामना रायज्लायबावदोंसो। दोनलै नोंनि बायदि मानसिनिफ्राय सनमान नाङा आंनो। हेलौ मा जाखो? फैबायना? गारि गाखोबायना? नै गाखोनो नागिरदों र'। दे ना आं थांगासिनो। औ दे। माने मा हिनजावा फन खालामदों नामा? हा हिनजावानो जा हौवायानो जा नोंनो मानो नांगौ? बेलाय आंनिसो खोथा। बिदि नङा मोनथिबाय? बिदि नङा। सासे सिख्लानि लाइफखौ बेफोरबायदि बरबाद खालामनो मोनाथ' मानसिया। दाबो सम दङ। नों गांजेमा गोसोम रानिखौ नों गनायना लाफिन। गथ'आ मा जागोन बेखौ नों साननाय नायदोंना नायाखै?
आंलाय माथो दहायनिफ्राय बुंगासिनो आङो गांजेमा गोसोम रानिखौ मालाबाबो आं लाफिननो हानाय नंला मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आङो लागिबा आंहा फाबानो नांथों बे फाबखौ लागोन आं थादो थांसै आं फाब नांगोन नोङो फाब मोनथिबाय एम्फौ नांगोन नोङो एम्फौ ओइ साला फाफि ओइ खर' माथा मेलेम गैयि बा मा जातनि मानसिलै साला नायनाय इसेबो माने बुजिथारा मोजां नंखाया बिना गुबुन हिनजाव दंखायो माने गार्लफ्रेन्डबाबो दंथारो बिनिया बा माबायदि मानसिलै आसुरित गथ'नि फारसेबो इसेबो साननाय गैया होमबा अननाय गैया होमबा इसेबो आं हले बेफोरबायदि खालामनो हानाय नङा दे फाब नांगोन नोङो फाब एम्फौ नांगोन नोंबो उनाव फस्थायगोन मोनथिबायना खोनादोंना खोनायाखै ओइ आं आंनि रागाखौ हमथानो हाया मोनथिगौना जेब्लानिफ्राय आंखौ बिबारिया नागारदोंना बै समनिफ्रायनो आं रागा जोंबाथाय आं रागाखौ लाखिनो हाया नोंखौ साला सेथिना दोननांगौमोन आं दानो नङा मेगन थाइसेजोंबो नायनो हायामोनबा मा नों मा खमथ' हाबा खालामनांगौ दे मालानि लाइफखौ धंस' खालामनो साला फैगोन नोंबो सानसे फस्थायगोन नायबाय था साला माथो बाहेरायावसो दं होनना बुंदोंमोन ना भट होनो फैदों भट होनो फैदों साला फाफिया